जोबोद गोजोनथाव रादाब दिनै बे अकल माने गेरुवा आरो रौता भिसिडिसिआव नट माने समस्ति नङा बे रौता मण्डल समस्ति नङा अनलि माने गेरुवा आरो रौतायावहा जोङो लैहोर लैहोर दिनै 100निफ्राय 150सिम जों माने गोदान जयनिं लाखिनो हादों मानो होनोब्ला बे दिनैनि जयनिंआवहा रौता समस्तिनि एक्स वार्कार भलन्टियार फर्सनि प्राय 15 जन माने मोजां लिडारफोरा दिनै जों जयन जानो हादों आरो बेनिफ्राय गुबुन माने बे रौता भिसिडिसि आरो गेरुवा भिसिडिसि सिङावहा मानसिफोरा लैहोर लैहोर फैनानै जयन जानो हादों आरो बे जयनिंआवहा जोंनि बर'फोरनिफ्राय जों बांसिन नुनो हादों आरो गुबुन जाथिनिफ्राय गुबुन माहारिनिफ्राय बेयाव जयन लानो फैनायखौ आं माने बरायबाय आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे रौता समस्तियाव जों जयैनो खनसे हाबा मावनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो बयखौबो दिनैनि बे जयनिंखौ आं वेलकाम खालामबाय। औ 100निफ्राय 150 जाबाय माने मोननैल' भिसिडिसि दै बे रौता समस्ति नङा माने अनलि गेरुवा आरो रौता भिसिडिसिनिफ्राय जों जयन मोननो हादों आरो बेयो दोलोनिफ्राय जुदि आंनो हसाके टिकेट होयोब्ला आं समस्तियाव नुदों अनेक समस्या दङ बे समस्याफोरखौ जों जुदि जौगाहोनायनि थाखाय जों हाबा मावनो हायो बेखौ मिजिं लानानै आं ओंखारबोदों आरो जुदि आं देरहानो हायोब्ला देरहाखांनायनि उनाव जोंनि जिथु समस्याफोर दङ गामिनि फिसा समस्या दङ ओनसोलनि समस्याफोर दङ बेखौ आं समाधान खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। औ बे दिनैनि डेटआव आं माने लैहोर लैहोर जिखिनि आं माने हेफाजाब मोनदों आरो फैबाय थानाय बिदिखौ साबसिन हामसिन मोननो हागोन होननानै आसा खालामदों आरो आं गावखौनो सासे समाजनि दैदेनगिरि जानो हागोन होननानै आं मिजिंथिदों। আজি সবকে নমস্কাৰ জনাইছোঁ। আজি গেৰুৱা भिसिडिसি যোনটো জইনিং প্ৰগ্ৰাম হৈ গ'ল আজি বিজেপিত ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক আকৰ্ষিত হৈ তেওঁলোকে দলটো ভাল পায় যি সংগঠনসকলে আহি নিজে জইন কৰিছে তাৰ কাৰণে খুবেই আনন্দিত আৰু ভাল লাগিছে যিহেতু ইলেকশ্যনৰ বতৰ আৰু আমি আজি ৰৌতা সমষ্টিটো জিকাবলৈ সক্ষম হ'ম বুলি আমি আশাবাদী। जों UPPL को नागारनानै BJP हाबनायनि कारना बेनो जे थांनाय 5 बोसोर इलेक्शननि सिगां UPPL पार्टिया 1987 to 93 दिननिफ्राय जायफोर आन्दोलनकारि बिथांमोनहा थांनाय न' बां सावजाबाय खहा जाबाय बिथांमोननो बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कारनि मुङाव थांना थानायनि अनसुंथाइ होगोन होनना बुंदोंमोन नाथाय बे खामानिखौ UPPL सरकारा मावफुङाखै बेनिखायनो दिनै बड'लेण्ड रौता एक्स समस्तिनि एक्स वार्कारा BJP को समर्थन खालामनाय जाबाय 100% BJP को सापर्ट खालामनाय जाबाय 100% BJP नो भट होनाय जागोन।